आदाया लाजि आदायखौ बोसा खुलुमबाय लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय आं दा फुसका सेरिस जानो नागिरदों नोंसोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायदो लोगोफोर दा फुसका जानाय चेलेन्ज खालामसै नोंसोर नायलांदो जाय जेनो सान्दुङाव मोसानांगौ आरो जाय देरहायो नुबाय लोगोफोर मा बियो फैसा 1500 जानायखौ स्टार्ट खालामसै नोंसोर नायदो दे जादो बेसेबां बेसेबां दङ रेडि जानायखौ सुरु होनसै बानलु गोसाथार हायाबा आङो फैसानि थाखाय हानांगोन जाय देरहायो बेखौ मोनगोन नङाबा जाय जेनो सान्दुङाव मोसानांगोन गावनो सैमा गोसोम जाहरलाय जानाय टाइमाव डिस्टार्ब Saya gaya. Baru saya ada. Nasi jeblek lagi jangan nasi tab jeba. Nasi jara. Lihat sekolah ha. Oh, ini suruh aku jenah oleh. Dia hak kalam tu. Gila người trên bay. Logober bezen bay. Ang dah fixnya, nebe ang ni jasian. पैसा होगा लोगोफोर आं फुसका जानानै जेननानै दा मोसानोसै माबायदि मोसानाया जायो नोंसोर नायदो असाइस जादों मा खोन्था अभी मजा आएगा ना भिड़ो नानजी भाई अभी आएगा रोड पे बागुरुम्बा मोसादों नों दाना जेननानै बागुरुम्बा सान्दुङा गोसाथार स्टार्ट दे लोगोफोर फार्स्टनिफ्राय मोसा जेननानै मोसा सान्दुं गोसायाव मोसाथार जेननानै जाबाय आदाया लाजि आदायखौ बोसा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो